ना लाबाय दे पामप्लेट लादों पामप्लेट बे सुनिबाराव बिराद गिदिर जायोनो लोगोफोर बाजारा ओइथिंजाय ओरै साइडथिंबो दङ आरो ना हेलौ लोगोफोर गुड मर्निं गाइस दिनै जोङो मायाव थांनो नागिरदों होनबाथाय सिगाङाव थांनो नागिरदों आरो ना आलासि जानो दाख्लै खनसे जेनेबा बे आथिमंगल लांनानै फैखांबाय फैखांनानै आलासि जानो थांनांगौनो नेम दङनो माबा आंबो मिथिलाय लाङा जायखिजाया दिनै थांनि जोङो आलासि जानो चिरां तामुलपुर चिरां होननांसिगोन ना लोगोफोर ड्रेसफोरखौ नायदो एसे जियानो जा लोगोफोर जोबजासिम नायलांबानो जाबाय दे लोगोफोर लोगोफोर जोङो थांनो नागिरदों नै सानैजों टिक्लिजों आंजों नायना ला टिक्लिखौ एसे बे हाबाया खालि गाननाय माबायानो जायो ड्रेसा बे हाबानि दिनाव गाननाय ड्रेसा बेनो जों सानैजों थांगोन बहाय खनसे हाय होनदो दासो बोरै नुखो कमेन्ट खालामनानै हरदो लोगोफोर दे ओमफ्राय जोङो दा थांगोना फार्स्ट न'निफ्राय थांगोनाथ' जोङो माजों थाङो दाथ' कार सार जेबो गैखाया नालाय बेनो जोंहा नै न'निनो पिलपिला दङ ओमफ्राय बेनि ड्राइभारा नै बिथिं जिरायना दङ बिथाङा सिरिनो मा बुंनो दा रायदाव हरनोबो हाया होननायसो जियानो जा बे पिलपिलाजों थाङो लोगोफोर जोङो ओमफ्राय बेनिफ्राय बासजों थांसै ससेनिफ्राय बरपेटासिमहालागै ओमफ्राय बरपेटानिफ्रायथ' चेन्ज खालामनांगौदां बरपेटानिफ्राय चेन्ज खालामना थांफिनसै चिरांसिम बङाइसिमहालागै नायदो जोबजासिम दे लोगोफोर फाइनेलि दिनै थांसै आलासि जानो हांसो बेदर जानो होननांसिगोन ना लोगोफोर लोगोफोर जोङो दायो थांगासिनो पिलपिलाजों गारि हमहैनोसै बास हमहैनोसै बासजों थांसै ओमफ्राय दा अखा हादों नालाय खोबना लाजोबदों नै ओमफ्राय दिनै नै राजा रानि सानैजों लोगो बोराय बुरै सानैबो नै जायखिजाया नायलांबाय थादो भिडिअआ माबायदि जायो अखा बोथोरनि दे लोगोफोर बिमा बास गाखोनोसै होनलायदो लोगोफोर बास फैबाय दे जोंना बास गाखोलायनोसै जोङो नै सानैबो एकदम नै बास फैबाय बेयाव थांसै गाखोदो लासै लोगोफोर फैयै एकदम बरपेटा मोनफैबाय दे जों हले देनजार अखा दाबो गाला अखायानो नै टिक्लिया मालाय न'आव थांनो मोनगोनखाय बिराद खुसि जागासिनो दिनै नामा थांगासिनो मा होनो गैलालै आंनो भिखारि आंनो बिग्रा जासिगोन ना साननैसो उनाव लोगोफोर फैयै एकदम बङाइगाव मोनफैबाय दै सापागुरियाव दङ जोङो दायो ओमफ्राय दा बेनिफ्राय आरो गारि हमनानै थांनांसिगोन सान्तिपुरसिमहालागै अखाया ओरैबायदि अखा नै फैनायनिफ्राय दासिमहालागै माने दसे समबो गायाखैनो अखाया ओरैबायदि देन्जार अखा हादों माने ओमफ्राय जों हाला नालाय थानो दा टिक्लिया जोंना साथा बायगासिनो नैला एकदम माखौ लानो लायो हा सेस सिलिं सिलाब जाजोब्बाय मानसियानोसै खायनोथ' मोजां नुदों बेखौ बेसेबां लायो दा मिथिलासै दामखौ सोंसै लोगोफोर साथा बायनानै लाना थांफानो गोनां जाबाय एकदम उपाय गैया अखाया अभार जाबाय नालाय बेनि थाखायनो आरोना फैयै सान्तिपुर मोनफैबाय खिथबाके अखा बांखानो एकदम ओमफ्राय सान्तिपुरनि हाथाय नामा आइजों नै बेयाव बाजार खालामनायाव हाबलायबाय आरो एसे नै सान्तिपुरनि हाथाय नै बियो लोगोफोर नै दा बर' गोजा जों नुयोलै देन्जार सिनथिंबाथाय भिडिअ बानायलै नाया थैजोबखाबाय माथो ने नै आइजों एसे बिखुनजोजों हाथाय खालामदों बाजार खालामदों माखौ हांसो न'आव दङ ना न'निखौ अख्लायनांगौ होनलायदो हांसोखौ अख्लायनो ओंखारबायलां फैनाय लोगो लोगोनो बायगोन माबे बेदर दंखायोबालाय बाजार खालामदों बाजार लोगोफोर अमानि नानि नै एकदम अमा फाननाय माबा फाननाय आइजों बिखुनजोजों एसे बाजार खालामनायाव सान्तिपुर बाजारखौ नायदों लोगोफोर मोनफैबाय नालाय दासो ना लाबाय दे पामप्लेट लादों पामप्लेट बे सुनिबाराव बिराद गिदिर जायोनो लोगोफोर बाजारा ओइथिंजाय ओरै साइडथिंबो दङ आरो ना सुनिबाराव गाबोन नुगोन आरो नायनोसै फैनाय जायोबाथाय देखायनोसै नोंथांमोननो ने माबायोबा गाबोन सुनिबाराव बाजार गिदिर जायो नालाय नायफैनो एसे नायोबाथाय देखायनोसै दा बेखौ लादों नालाय पामप्लेटखौ दायो नै
नायदो गिदिर गिदिरथार बोरैबा मोनदों मानसियानो गावनि जायगायाव मोनफैनानै सेस नै अबस्था गाज्रि जाजोब्बाय लोगोफोर फुंनिफ्रायनो अखा मोनबाय नालाय दिनै ने माबायानो कालारानो सोलायजोब्बाय होननायसो एकदम अखाजों फुंनिफ्राय फैजेननायनिफ्रायनो अखा मोनबाय ने जोबजासिम एकदम मोनफैजासिम सानसे हाबाय लोगोफोर अखायानो ओमफ्राय दायो आंना बियावसोआ लांफैदों बिफाया नै बेनाबो फिलफिला दंखायो न'आवनो बिस्राबो जोंहा बाबाया ओमफ्राय बे लांनो फैदों आरो दा आंखौ माने जोंखौ सानैखौबो बे गारिजोंनो बे न'नि गावनि निजा गारि लाजिबावो सासे गावनि जायगायावनो लाजियोलै बे गावनि जायगायावनो लाजिबावो बे गाखोबाय सिगांग्रो नामा ओमफ्राय हांसोफोर दङनो न'आव खिथाना लागासिनो आंनो दाख्लैनिफ्राय लोगोफोर बियो थांग्रोमोना होख्लायनोसैसो आङो दे लोगोफोर जोंहा जानांगौ दा जाया दालाय न'नि हांसो बुथारजोबनांगौ होननायसो बायालासिनो मोनजागोन दालाय टेनसन गैया औ फ्रियावनो जियानो लोगोफोर मोनफैबाय सान्तिपुर भिडिअआथ' बांद्राय गोलाव जागोन बेखौ गासैखौबो होजोबोबा नेक्स्ट भिडिअ लोगो मोनगोन लोगोफोर दे बेखिनियावनो दोनथ'नोसै ओमफ्राय नेक्स्ट भिडिअआव आं देखायगोन नोंथांमोननो बिखुनजोनि न'आव मोनहैनानै माबायदि जायो सिटुवेसनफोरखौ नायबानो जाबाय नोंथांमोना दे लोगोफोर बिदिबा नेक्स्ट भिडिअआव लोगो मोनगोन भिडिअखौ बेखिनियाव दोनथ'नोसै आं एकदम गोबाव जासिगोन भिडिअआ खमसे खम 8 मिनिट्सनि बारबाथाय नोंथांमोना बरिं मोनगोन ना बेनि थाखायनो आरोना दोनथ'नोसै ओमफ्राय नेक्स्ट देखायलांबाय थागोन नेबानो जाबाय भिडिअखौ दे बाय बाय होननांसिगोन